बे सिङाव थानाय बिसोरो बमखौ बेयाव होदों जायो माने आरो मोनसे बाथ्राया मा नैबे गोजौआव थानाय कारेन्ट नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राफोराव सोरबा रागाबो जोंनो हागौ बा सोरबा मिनिनोबो हागौ आरोना UPPL निफ्राय माखासे इनभेस्टिगेशन खालामनो थाखाय बमा बेरफ्रुनाय साइटिंआव रेल साइटिंआवहाय थांदों आरोना नायगिदिंहैदों सोर मावमारदों बे खामानिखौहाय बिथांमोना एसे नोजोर हैदों आरोना दायो माखासे माबा माबि खालामनानै बिसोर दिहुनसिगोन प्रुफखौ सोर मावमारदों बेखौहाय साननो गोनां बाथ्रा आरोना बेखौ गोबाङानो नुखाबाय जानो हागौ आरोना ससियेल मिडियाआवहाय दायो माबादि जादों जाथाया रेल साइटिंआ टुक्रा मोननै जालायलायदों बेनि गेजेराव लहाफ्राबो टुक्रा टुक्रि जालायदों ना बिथांमोना इनभेस्टिगेशन खालामनो थांग्रा बिथांमोना खिथिलायदों दिन्थिलायदों आरोना नोंथांमोना नुखादों जानांगौ नै बेबो जेबो खामानि गैया बेफोर जालायदों आरोना बोरैबा इन्टारेस्टबो नायनो भिडिअखौ बिथांमोननिखौ इनभेस्टिगेशन खालामनाय भिडिअ आरोना दा जियानो जा नोंथांमोना पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय बेफोरबायदि सोंखारिना बुंनानै जेबो मुलाम्फा गैया ना सोरबा सरकाराव थानाय मानसिखौ दावराव खालामनो थाखाय माबा मोनसे खामानि मावग्रा नोंसोरबो जानो हानाय आरोना बोरैबाबा खारन नोंसोरो गाज्रियैनो जलदब गोलैलांबायना हाखराव बारा बुंलाङो लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय संसार जानाय आसाम स्टेटआव रायजो जानाय संसार जानाय बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन दिनै क'क्राझार एबा सालाकाटिनि रेलवे स्टेशनाव माने रेलवे ट्रेकआव मोनसे गिदिर ब्लास्ट जाना थांदों IED ब्लास्ट बे ब्लास्टखौ दिनै मानगोनां लरेन्स इस्लारि सार MLA लकेल MLA आरो लोगोसे मानगोनां जोंहा UPPL दिल्लीनि गाहाय गोख्रों दैदेनगिरि राजु कुमार नार्जारी सारा फैदों बेजों लोगोसे आंबो फैफादोंमोन दिनै नुनो मोन्दों बे जायगायाव नैबे जेरावनो होदों होनदों बमखौ ओमफ्राय बेखौ दा सोलायबाय गोदान लागायबाय होनदों नैबे जेराव बियो गासिबो गोदान लागायदों होनदों ओमफ्राय फारसेथिंजाय नैबेथिंजायनिफ्राय फैदों जाहैदों माने दा पुलिसफ्रा बेखौ इनकुइरि खालामगासिनो दं बेवहाय नैबेजोंनो माने नैबे लहाफ्रा नायदो बम होनानै माबानाया नायदो नैबे माबा जाजोबनाय बियो बम होनानै गावस्रा जानायखाय दा बियो वेस्टेड जाहैबाय ओमफ्राय बे सिङाव थानाय बिसोरो बमखौ बेयाव होदों जायो माने आरो मोनसे बाथ्राया मा नैबे गोजौआव थानाय कारेन्ट बेबो जदों जाहैदों माने बम होनानै बेखौ गोदान लागायबाय आरो आं मोनसे खोथा खोन्थानि रेलवे ट्रेकआव नायदो नैबेखौ नायदो नैबे सोब बे गाजोब्बाय बेयो गुगाजोब्बाय इउस जादिया ओमफ्राय कारेन्टआ नायदो कारेन्टनिया गोदों एकदमबारे स' गोबां दुखुनांथाव बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेबायदि थासारिया मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समाव 5 बोसोर सरकार दैदेननाय समावहाय बेबायदि मोनसेबो थासारि जों नुनो मोनाखैमोन नाथाय दिनै लोगो लोगोनो जों बेबायदि थासारिखौ नुनो मोनदों गोबां दुखुनांथाव बाथ्रा आपडेट होबाय थागोन बड'लेण्ड आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायो आंहा आयेन खान्थिजों सोलिजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन आं राकेश ब्रह्म बड'लेण्ड हायुङारि समनि जथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ मावगोन लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ प्रमद बर' CM बारग' बिथाङाबो समायखिरा लाबाय लोगोसे राकेश ब्रह्म बिथांमोना दिनै समायखिरा लाबाय बेजोंनो लोगोसे आं दै बुंखादोंमोन ना बमा बेरफ्रुनाय जाथायनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ नायबोखाबाय जानांगौ गोबाङानो दा भिडिअखौ मोजाङै नायदोंब्ला नोंथाङा बुजिनो नाजादो बिथांमोना मा फोरमायनो सानदों बर'नि गेजेराव गोजोन लाबोनाय नबेल बान्था नागिरग्रा हान्जादि बिसोरो नबेल बान्था मोननो लुगैग्रा मानसि नबेल बान्थाखौथ' जानला मोनला लुगैबानो मोनग्रा नङाना नाथाय बिसोर लुगैयो आरो मोनजानो दा
बुंदों थांनाय 5 बोसोराव जेबो दावराव दावसि जायाखै जायानाखि बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव होननानै आरोना बिटिआर जानाय लोगो लोगोनो सानै बर' लाइमोना गावथारजादोंमोन बे बाथ्राखौ बिसोर गोसोआव गैला जानो हागौ आरोना नाथाय जों गोसोआव दङ बावगाराखै जनक आरो जोंसार ना गावसोरखौनो महान भगबान बादि हा गोजोन मानसिफोरनि लागै गोजोननाय होनो हाग्रा भगबान बादि मोनो आरोना बिसोरो बेयाव थांनाय बादिब्लाथ' बिथांमोना जानो हागौ इनभेस्टिगेसन खालामग्रा मानसिफोरबो जानो हागौ ना साख्रिबो मोनबाय जानो हागौ इनभेस्टिगेसन खालामनोसो थाङो बिसोर बमा बेरनायखौ हेलौ लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव माखासे भिडिअ लानानै आरोना गोबाव सान जाबाय आं भिडिअ लाबोयैया दिनै आं माखासे बाथ्राफोरखौ लानानै बे समाव भिडिअ लाबोदों आरोना जोंनि गेजेराव बारग' CEM आरो राकेश ब्रह्म लोगोसे रेखा रानि दास बर' नामा टाइटेलानो मोननै आरो बेहा थ' बिथांमोना BTCनि MCLA हिसाबै दिनै समायखिरा लाबाय आरोना थ' माबायदि समायखिरा लादों नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअखौ एसे बेजोंनो लोगोसे आं माखासे बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव सावरायनो होननानै सानदों खेंफोरथि बा फोरमायलायनो होनना सानदों आरोना आंनि साननायखौहाय मा होनो बमा बेरफुनाय जाथाया जोंनि BTCआव मोनसे सोमोनांथाव बा गिथावना बा मोनसे खैफोदनि इसारा बेखौ गोबां मानसिया बुंदों दिनै मा जानो थांगासिनो जोंनि BTCआव आरोबाव बेफोरबादि बाथ्राखौ फोरमायगासिनो आरोना माखासे मानसिफोरा थ' बेफोरखौहाय जों माब्लाबाबो जाया होननानै सानफेरनोबो नाङा आरोना बे जाखागोनखा मानो होनबा जोंनि गेजेराव नों आं बर'ल' गैया ना गोबां गुबुन हारिफोर दं जायफोरा गावनि मोन्थायनि थाखाय नांगासिनो दं बिसोरबो खालामनो हागौ नाथाय दिनै माखासे मानसिफ्रा बेखौ पलिटिक्सनि इसारायाव लांगासिनो दङ आरो पलिटिक्सआव खोलैनो नाजागासिनो दङ जानो हागौ पलिटिक्सनि खैसारबो जानो हागौ नाथाय जों बेफोरखौ लानानै ना जोंनि गेजेराव गावजों गावसो एना एनिखौ जों लाबोनो नाङा आरोना हायोबा मोजां इनभेस्टिगेसन खालाम आरोना थ' भिडिअखौ नायलांग्रोदो बिनि उनाव माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बिजिरनानै होबावगोन आरो बा फोरमायबावगोन आरोना आंनि साननाय बायदि नायलांदो बिदिब्ला भिडिअ